जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे बाथ्राखौ सानजेनदोंमोन आरो जों बयबो मदद होनानै दिनै बेखौ मोगथाङाव महर होनो हादों। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांनि टीमखौ आं साबायखर बावदों। बयनिसिमबो आङो दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। जायगायाव मोनसे गल चक्कर दङ एबा जायखौ स्कुवेर होननानै बुङो, बेवहाय बिथांनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन। 9 फुट गोजौ मोनसे मुसुखा बेवहाय गायसननाय जागोन आरो बेखौबो बिथाङा दिनै बेखेवगोन। आरो बेजों लोगोसे बे कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ मुलुगाव गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मोनसे गेदेमा हारि महरै थांना थानो थाखाय जि लामा दिन्थिजेनदोंमोन, जांख्रिखांनायनि जि लामाखौ दिन्थिजेनदोंमोन, बेजोंनो आगान सुरनानै दिनै बर' माहारिया बे समाव गावनि सिनायथि आरो थामोनथाखौ मुलुगाव गायसननो हाबाय। आरो बे बाथ्राखौ बुजिनानै भारतनि हायेस्ट लेभेलाव दिनै प्राइम मिनिस्टार बिथां, हम मिनिस्टार बिथांमोना गोबां समाव बड'फानि मुसुखायाव बायदिसिना हाबाफारियाव बिबार बावबोदों। बड'फानि बागै बिथांमोना बुजिनो नाजाबोदों। सा सानजा भारतआव जिखिनि ट्राइबेल माहारि दङ, बे ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव दिनै बयनिख्रुइ अर्गेनाइज आरो सोद्रोम आरो जौगानाय माहारि हिसाबै बर' हारिखौ हमनाय जायो। आरो बे हिसाबैनो दिनै बिथांनि मुसुखा गायसननाय एबा बिथांनि जि रुंसारि सान फालिनाय, बेखौ नेसनेल लेभेलाव लाबोनो हानायखौ जों बयबो गोजोननाय मोन्दों। बड'फाया बर' माहारिनि आंगोनिबो आंगो, नाथाय बिथांनि साननाय हनाय, बिथांनि जि फिल'सफि, बेखौ दिनै सारा भारतनि मानसिफ्रा एबा सारा मुलुगनि मानसिफ्रा लासै लासैनो बोजबनायाव, मान होनायाव जों बयबो गोग्गानाय मोन्दों। फैबाय थानाय समा जोंनि माहारिनि थाखाय जोबोद मोजां सम। बेवहाय जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आं खावलायगोन, बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि, बेखौ बयबो बजबनानै लानांगो। हारिनि थाखाय बयबो खामानि मावनांगो आरो गोब्राब नाजायोब्ला, हारिनि थाखाय बयबो खामानि मावोब्ला, हारिनि फारसे जि नेसनेलिज्म स्पिरिटखौ बयबो लाखियोब्ला, बे हारिया मुलुगाव मालाबाबो थैनाय नङा। दा दिनैनि सानाव आङो बयबो बर' फिसाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावदों, जोंखौ बयबो थुलुंगा होनायनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे बाथ्राखौ सानजेनदोंमोन आरो जों बयबो मदद होनानै दिनै बेखौ मोगथाङाव महर होनो हादों। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांनि टीमखौ आं साबायखर बावदों। बयनिसिमबो आङो दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। नखर मन्थ्रिया मा समाव सफैगोन? नखर मन्थ्रि बिथाङा 4 बाजिनि उनाव फैगोन। 4 बाजियाव फैनानै गिबियावनो लामा बेखेवगोन, बिनि उनाव मुसुखाखौ बेखेवगोन, बिनि उनाव पाब्लिक मिटिङाव एटेन्ड जागोन आरो बिथांजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो दिल्लीनि चिफ मिनिस्टार मुस्रिमा रेखा गुप्ता बिथां आरो लोगोसे गोबां मन्त्रि, एमपि गासैबो बाहागो लागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।